আচ্ছা তিনি তো जों अर थाना नुखान नरन फाइलेमेनि केन जे घटना सामाई सामाई जे खारो हने हिमाने आबो तो सोशल मीडिया वो गलाइन भाइरल दंखा केन र तिने मोतो 300 लोरो আচ্ছা তিনি তো जों अर थाना नुखान नरन फाइलेमेनि केन जे घटना सामाई सामाई जे खारो हने हिमाने आबो तो सोशल मीडिया वो गलाइन भाइरल दंखा केन र तिने थाना फाइले ताम बोती सालाग्या चला भाई बोरे परम करे ना सिकाक लाक्या सिकाक गइनाय आलाम बसनाते लगुतलां नायताबो लगुतलां दिन पामु सितरा बो खिबि रथन आबा फटक सिकाक लाइने और बर बाबु माने थानाव मीमांसा लाइमेन बिसिङो निनि नसाय निन नग थाना के नंगोसिका आमने रिक्स बो थाना चंग गसिका ताम रिक्स गसि जेकुनो नन तसा खाजांते जोंनो साखा दिनो अच्छा निन सिन मुंके जार गडी राधारानी देबरमा अच्छा তিনি सिंह नरक नु खावा और थानाव फैलायै दलमा दल सब फैले माने अम कारण ताम के साइ खाना गाडी अब कारण के बरफ थानाव हापाय साबो थाना हापाय खारनाय रक साबो आबो दुलु बाय रुकुमा हाय जों खाना के जों फाकिया बम हाय तुम तिके हापाय के हने नागा फाले के तस अच्छा नीना आबो के ओ जे गव जे भाइरल सोशल मीडिया जे भाइरल दंनाय आ चामाय बाय चामाय जे खारनाय मेना आबोदा ए आबरङ अ अच्छा के तिनि नर थाना फाले ताम सिद्धान्त ना लेखा सिद्धान्त माने को काक लाइन ने के तलांगनि थांनाय जाथाय दाहि सिपलाय के ताम हनिन लगिन ले आं लगिन के आं तलांलिया के बकिनि लगि थान्दै हिं हे आं तलां के बबाय थांमोन बा नि लगिन बुमखा आं लगिन बुं फुदुलो कामि बर बिनि असिन पारा जों पारा कायसन बा निन बुमखा आं बुं जेकि देब्रमा निन पारा के असिन पारा नो अंदर पारा कैसे नो पारा कायसन अच्छा के तिनि ताम सिद्धान्त ना लेखा हमने सिद्धान्त माने चलांग के बिन नक थांकिना हिनि गसिका ए आंताय आम उंगलिया हिनि छाका के बतां नक थांकिना ते बिन नक आके नखे निन लगिन ताइनार लिया लगिन आं ताइनार लिया अच्छा केनि सराय खनाय रक्त तंग दङ बसर तरबेखा रसगोल्ला सब के तमासे तोले परे तमा मासे तेना परे तो हम